थाइबें फिथाइखौ नोंथाङा जानो मोजां मोनो नामा? नोंथाङा मिथिगौना थाइबें फिथाइया देहानि थाखाय मा मुलाम्फा गोनां? थाइबें फिथाइखौ गावबागाव सुबिदा बायदियै गायनाय जायो। खायफाया बेखौ दुब्लि फोथाराव बेफार फालांगि खालामनो थाखाय गायो आरो खायफाया बेखौ न'आव जानो थाखाय न'नि साखाथियाव थानाय बारियाव गायो। थाइबें फिथाइया गोबां दैनि बिबाङाव थानाय मोनसे फिथाइ। थाइबें फिथाइया जोंनि देहानि थाखाय गोबां मुलाम्फा गोनां। बेयो जोंनि देहायाव जानाय ब्लाड प्रेसारखौ सामलायनानै लाखियो आरो देहायाव जानाय सुगार बेरामखौबो खम खालामना लाखियो। बेनि अनगायैबो बेयो जोंनि देहानि लिरथाय एबा वेटखौ खम खालामनायाव मदद खालामो। लोगोसे जोंनि बिगुरखौबो मोजां खालामो आरो जोंनि मेगननि नुथायखौ मोजां खालामनायावबो हेफाजाब होयो। थाइबें फिथाइखौ जानाय आदारनि सिगां एबा उदै खालियाव जायोब्ला गाहामसिन जायो, मानोना बेयाव गोबां फाइबार थानायनि थाखाय जोंनि देहाखौ गाहामै लाखियो। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादरारि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।